हेलौ लोगोफोर, बेलासि समनि बयखौबो बरायहरलायबाय। ओमफ्राय नै रायमना हाग्राया नैबे रड जाहैबाय। ओमफ्राय बेनि रायमना नै बाजार खाथि सेरावनो बाटारफ्लाइ रिजर्ट दं आरो बेखौ एसे देखायनानै होनोसै आं, नायबानो जाबाय। फैयोबा जालांनो हागोन ओंखाम उखैनायजों लोगोसे मा जानो गोसो आराम जिरायनानै दसे सम रेस्टबो लानो हागोन। नायबानो जाबाय बाटारफ्लाइ रेस्टुरेन्ट, लामा सेरावनोखा। बेनोसै। लामा सेरावनोखा आरोना, फैबानो नुखागोन। रायमनायाव बेरायफैयोबा जा मोजां साजायनानै दोनदों नै। गोजोन्थों, वेलकाम।